Hello, welcome to my vlog YouTube channel Kohima Real. आंनि ब्लगाव एबा आंनि माबायाव चेनेलाव बराय हरनाय जाबाय. So, hello guys, good morning. Namanya nota जाबाय. र' मा गलायनांगौ. जोङो दाखालि मा होनो लखिमपुर ना? लखिमपुरनिफ्राय फैबाय. जाहारबारिनो. दा जोङो पेन्डेलाव थांनो नागिरदों गाइसमोन. ओइ जा मालिकबो फैदों सिखा. ini Etrisa. नोंथांमोना नायलांबाय था. जों माने पेन्डेलाव थांनो नागिरदों. दा थाबायनानै दा देखायगासिनो. फोरमायना होजोबगोन आङो गासिनोबो. स' सान्दुंआबो गोसाथार. स' जोंखौ थाबायना लाना फैदोंमोन गरमाबो. नै हाग्रा गोजा जों गोलैदों. सोर माबान kok? आं माबान बेर. Sorry guys, मोन लेब्रे. माने रोङालै जोङो. मा? Hambadik. Ini. Oh Helika, তুমি মুলা খাইছিলা? পাটাটো মুলা গন্ধাইছে. এই नि जा एट्रिस दङ एट्रिस. ओइ किजा सिखायं दङ. Serang mundur kita di bawah dong, ini gini. Sekemari tarik dan apa itu dong? Mana beta? Sempat salah pakai kaki mana lagi? Ayo, sudah jenguk sama apa? Makan melihat apa mau sama kutiang? Balabari. Nunga. Balari. Hah, apa kemsi? Nailang ale. Mapa saya kan hakra bari ke sana bari dong, bari, balabari. Jadi kita bisa makan aja kami ini siapa? Kali kedua bahan itu terasa. Nah, dikasih nih temen ya. Kameramen, kameramen, Etris. Anda nggak pernah nih suka ngisi lagi di Mundro. De, pernah. Mana tadi nih guys, kan ada hagra. Kan sebelum kayak ini. Nah, nopo hagra gaya dengar guys, kasih nopo hagra yang itu sama nih pak. Semua orang ya salam nih pak. Pas benar nanti gitu, dah kontak deh. Pas dari saya ini. Ini pas kontak deh kita ya. Jengi pas ya guys, jengi pas. Noi. Blog lana yang disturb. Nah, kalau kedekan sih, oh izinnya. Ini tak mana gerde bitanga mana gerde. Setelah nenek dimulai ya. Oke. Roh khasnya game pakla dekanya, ha?
माबायदि मोनदों गेम गेलेना? नै जोंना स्टेजआ मोनथाम जिखौ खोबदों नालाय नुवाखै जोंना स्टेजआ मोनथाम ओमफ्राय बिथाङा नायनो नागिरदों मोसानायखौ हारसिंनो नोंलाय फैसाखौ मा खालामनो नागिरदों नोङो? हाय जि हाग्रा बारि गेजेर ओइ उनखौ थांनोसै देखायलांबाय थानोसै आयौ बेसे खस्थ' मोसायो जोङो दे फोरमायदो आइ संथारगोन सिसि साyi man बिदि होनबाय ini nama gambar sih hari ini nama ker जों माने पेन्डेलाव मानो फैदो मोनसे सिन आरोना आरो जों मानो फैदो जों पेन्डेलाव मोसानो नायनाया मोसानो फैदो जों माने सिखायनो एक्टर ओइ दोन नोंथाङा दिनै Male. Nailo. Aide, mayo. Kan ada dia itu ingkar ini anak. Mama dai jangan aku sang lah dai. Lazim sih lah ektora. Nah, aja nu balik tuh. Nah, aja nak kau. Ilesir. Burai. नोंथाङा सोरां मन्जु थियेटाराव फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ? जाम्बा मोजां मोनदों आल्लाहु अकबर नोंथांमोना नायलांबाय थादो माने जोङो बेयाव मोसानो सिखायनोबो फैदो नायनाव जोंना पेन्डेला मोजांखौनो नुवा नायनाय मानि थाखाय मोसानो सिखायदो नोंथांमोना नुनो मोनगोन बे जाबाय एक्टर सोरां मन्जु थियेटार जोङो माबानिफ्राय फैबाय मा होनो इखो पेन्डेलनिफ्राय फैबाय दा जों आलासि बेरायनो थांनो नागिरदों बहा थांनो नागिरदों बहा थांनो नागिरदों उल'नि मा गामि उल'निलाय उल'नि नोंहाथ' थगायनाय बायदि मोनदों आरो जाय जादा बादुला सेन्टारनिफ्राय जोङो दा उल'नियाव थांनो नागिरदों हाग्रा गेजेर हाग्रा गेजेर नाय रायजो राजाफोर माबायदि जंगल गेजेराव थियेटार गानो गोनां जादों बर' रायजो राजाफोरा माबायदि जानानै दं दाबो दै लोमो नानि न'नि उखुम मुन्था दै मोनहैयो बेबायदि जायगायाव जों गान गाफैदो नाय र' आं जेला जों बोराय बुरै बाजाब्ला खोथानो हासिगोन नोंसोर मा खोथानो फिसाफोर फिसौबो जंगलि माबा बादुला सेन्टारनिफ्राय थांगासिनो जोङो बादुला सेन्टारनि खामानि मावा हाग्रा बादुला सेन्टार होननानै थाबाय हाग्रा जानानै थानो सुखुनाय नङा इयाव फार्स्ट जाहैबाय न'आनो खन्द' दै लोमसैनो रेन्जारनो न'फोरा जि मोजां दङ ओमफ्राय दै लोमदों deh, ibu pose dulu. Ya bisa dong dong. Mau baca ya? Kamu bisa disekai sengkap. Nih nama, Badulah Sentar Kamion. Ini terasa macam mana? Kita tanya dia. Berbeda.
ओंखाम उखैदोंमोन आलासि जानो फैनायाव नै दा जोंखौ ओंखाम जानो लिंहरबाय जों थांसै आरोना बासै आरो नै मालाय लोंगासिनो बिसोरबो फैदोंमोन आरोना आलासि जानो मा नांदों नोंसोरो मालायफोरासो नै इसोराव फैदों जों मा ओंख्रि खोमसिसि नुदों गासिमोन जोङो मोनजोब्बाय फाइनालि गासिमोन जों मोनजोब्बाय आरो फानिफ्राय दारि ओंखारदों आरोना गासिमोन जाय मोनायाव लादोंमोन आं दारि ओंखारनाय मुलै देखायनायालाय मिले माथो देखायबाय थादों ना खोमा बाय मा लाहि लांजियो लाजियो Makeup hall. Kasman, nontongan nula sama Laila macam mana? Laila, finally, Sumira ta. Ibu itu Sumira ta. Kelupai. Sumira ta ya. Kan kau izin malah dress kau kan nak? Oh, Sumira ta. Nailang macam tu. Kita sewa musakasi nailang kita ada. Saya सोरगोथिं जोमै रानिया थानांगौ जाबाय जोमै रानिया मर्थनि रानि जानानै Hello guys, जों मोसाखांबाय माने स' जाबाय दङ फै भिडिअ खालामनोसै सासेना मालाया रेस्ट मोनबाय आरोना सान मोनलायो सासेया फैगोननि मिथिला फैफा जों देखायासैलै मोसानायखौ उनाव देखायसै माने रेस्टखौनो मोना दिनैनि दिनाव बेसेबां खारगाव खाथि मोसाबाय थानांगौ जों दिनैनि दिनाव नोंथांमोनाबो मिथिखागौ लाजिलाय मोना